आंनि लोगो मिस हाय आरो सासेया दंबावो हाग्रा फुनायाव गथ'फोरखौ नायदो आरो अनुराधा फरायसालियाव गथ'फोरखौ हाग्रा फुहोदों गासिखौबो ओंखाम होयो नालाय मावजिफोराबो अबेनिफ्राय फैखो हनै माथाम गोरलै गोरलै ओंखाम खालाय जानो फैबावबायसो बिबार बागानावबो बिबारा बारा गैलाहाय आंनि फरायसालि क्लास 1 निफ्राय 8 क्लाससिम दङ आरो गोबोरखि हासारखौबो इसोरखौनो खामहोगोन आरो साफानो होगोन सेंग्रा देरनायखाय बासिबायमोन आरो गथ'फोरा गावसोरानो मैद्रु मैगं मोनजागोन हिनजावसाफोरा कावालि बायदि हारला खालामथारखायो माने गावसोरखौ लायाखैनो मोखांखौ नुवाखै होननानै लानो होथारदों माने सिख्लाफोर गोजाथार गथ'खौ नुजानो बिराद इन्टारेस्टिंखा माने गथ'फोरा सेंग्रा बोराय बोराय हद'खाय लाजिबायनो हाग्राखौ फुनो नै फरायसाफोरखौ हाग्रा फुदों मैगं गायनो थाखाय साफा खालामगासिनो क्लास 1 निफ्राय 8 क्लाससिम आरो गासिबो दं मिसाबो फुदोंमोन सिखारलायबायसो दे सय 1 2 3 4 5 जाबाय दे जाबाय मोनसे खनसे दुइ जाबाय दे कानजा बहि नायदों हाफ टाइमाव जिरायनाय टाइमाव केमेरामेना जोंना मिसखौ हमहोबाय आरो हाफ टाइमाव गथ'फोरा लुदुबो गेलेदो आरो साब्रै गेलेनांगौब्रा साब्रै र' एसे जोंना 1 2 3 4 5 Mai 1 2 hai 1 Sini yun ang ra 1 Sari नै एसे सारि होदों स्कुलाव लाजि नामा माबा रोंगोनसो लाजिनायखौल' बादो नोंनि सेर सेर नोंसो जायगायाव नै आब'मोन सानै नै मा मोनजानायखाय हाय गाइस होनबावदोसो आंनिया फरायसाफोरा माबायदि मोनदो सारिया लायबावो माखौबा अनेक गेलेबाय हाफ टाइम जाबाय नालाय जि गोसो बायदि बै फिल्डआव बल गेलेदों बेयावहाय कक